जेलाव मोनफैबाय नै सिङाव सोलांसिगोन आरो आंना मेथाइ बावदों माने लांगोना मोनफैबाय जेल सिङावथ' माने भिडिअ सिडिअ खालामोना नालाय बै सिगाङाव गारि गंसे दंबावो ओमफ्राय नैबेखौ देखायनि नैबेहाय मा लादों बे ना फिसा लकेल ओमफ्राय मैथाजों जानो थाखाय लाबोबाय सोर हरदों बेखौ इन्डिया मैथाजों ना फिसा लकेल दं आरो माने ग्लबजों होबाय ओमफ्राय बेयो एकदम फिसा दै नारेंखल गोनां एकदम जायो भिडिअनि फुटेजाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ दहाय एसे सिगां फुंनि 10:30 बा 11टासोआव जोबथेसालियाव जाय हारिनि थाखाय बोसोर बोसोर बिथांमोना दुखु दाहाखौ गोरबो बिखायाव बजबनानै थानो गोनां जायो बिथांमोननो बैसागुनि मुङाव जा हायो बयनिबो हेफाजाब मददाव बैसागुनि मुङाव जा हायो गाननाय जोमनायनि अनगा जानाय लोंनाय बिथांमोननो जा हायो बोरमा बेदर एसे आरो बयलार ना आरो माखासे फिथा सौराय माने बे फिथा गोलावखौ हैबाय आरो थान्दा बिथांमोननो माखासे जोंनि माखासे खायद'फोरखौ हरनो मोना अमा बेदर हरनो गोसो जादोंमोन अमा बेदर हरनो मोना आरो माखासे जाग्रा मुवाफोरखौ गुवाहाटियाव नांगौखिनिखौ मोना नांगौखिनिखौ मोनोबाबो जोबोद थाब बिनि थाखायनो जा हायो मैगं थाइगं आरो बे फिथा गोलाव आरो थान्दा आरो माखासे बोथोरनि बे बैसागुनि मुङाव जानाय लोंनायखौ जा हायो एसे एनै रायजो राजाफोरनि हेफाजाब गुवाहाटियाव थानाय एक्सएलफोरनि एसे एनै हेफाजाब जा हायो फैनानै फैबाय भिडिअनि फुटेजखौ एसे नायलांदो माबानि मालिक अनेन्दिरानि मालिक आज्लेम खाथिया अनेन्दिराया बिनि जेल सिङाव मैथाबो लाबाय माने नै सेंग्राफोरनो एकदमबारे नादो मैथादो बरिया संना जाथोसै माने बैसागुनि नामाव नै थान्दाखौ लांगोन नामा सिङाव थान्दाखौ लांगोन आरो गारि गंनैयाव लाबोदों आरो बे गारि गंसे बे गंसे जेलनि लांगोना नै सोसिन आरो थान्दाबो लादों नामा गेन्द्रा थान्दाबो हैगोन दा थान्दा ना मस्लाबो आरो ना जेलाव मोनफैबाय नै सिङाव सोलांसिगोन आरो आंना मेथाइ बावदों माने लांगोना मोनफैबाय जेल सिङावथ' माने भिडिअ सिडिअ खालामोना नालाय
बै सिगाङाव गारि गंसे दंबावो ओमफ्राय नैबेखौ देखायनि नैबेहाय मा लादों नै बे ना फिसा लकेल औ ओमफ्राय मैथादो जाहोनो थाखाय नै लाबबाय औ सोर हरदों बेखौ एमजिआ मैथादो ना फिसा लकेल लकेल दं आरो माने इखौल' खोथिग्रोबाय औ ओमफ्राय मा ओमफ्राय नैयो एकदम फिथा दै नारेंखल सिबिन गोनांनि एकदम फिथा इयो औ ओमफ्राय नैखि बुहुत बेदरजों संना जानाय बुहुत बायदि दं आरो ना बानलु माबा माबि बोरमा बेदरबो दं नै बोरमा बेदरा ना थफ्लासेल' आं गोरोन्थिलै नै बोरमा बेदरबो दं ओमफ्य नैबो बयलार एकदम ओमफ्राय सामब्राम गुफुर आरो बै गारि गंसेयाव दंबावो ना এই बुस्थुखौ माथो खोथिजोबबोनो जेनेबा बेखिनिखौनो खोथिबाय खिन्थु नै दा सान्दुं गोसायाव माने एमजि हरनाया बिराद मोजां जागोन आरो ना मैथा आरो ना मैथादो एकदम बरिया जागोन नाया फिसा माने लकेल ना एमजे जेलाव हरगोन आरो बेखौ बे ना मावाखौ मैथाजों जानो दा ना मावाखौ लागोन ना माखौ लागोन जागासिनो दं बबे मोनसेखौ लागोन दा मोनथिथ'वाखै आरो